Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel daily police ni काटो बिसबां लांखै एस लेभेलाव एन्ड बेनिफ्राय गोदान वेकेन्सि नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दङ बेनि सायाव आपडेट फैबाय एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसनि गोदान वेकेन्सि एबी बेनिफ्राय कनस्टेबल बेनिफ्राय नोंथांमोननिहाय एस लेभेलाव दङ पोस्टआ एन्ड बेनिफ्राय गोबाव खालामा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन डेली पुलिस एसआइ आव बेसेबां काट अफ थांखो एन्ड डेली पुलिस कनस्टेबल माब्ला ओंखारगोन बेनि सायाव आपडेट फैबाय नोंथांमोना जायफ्रा डिफेन्स लाभार सो नोंथांमोना बयबो लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो हानायसेबां जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साख्रिनि आपडेट मोननो सो बिदिब्ला गोबाव खालामा डेली पुलिसाव बेसेबां काट अफ थांमारखो मेडिकेल टेस्टसिम सहैनो जों दानिया नायनोसै फैदो अफिशियेल नटिफिकेशन सो दायो जों फैबाय एसएससिनि अफिशियेल वेबसाइटआव डेली पुलिसनि अफिशियेल नटिफिकेशन नायनोसै आरो बे डेली पुलिसनि एग्जाम कन्डाक्ट खालामग्राया जाबाय एसएससि एग्जाम कन्डाक्ट खालामो अनलाइन आसामाव नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय लोगोफोर नायदो दाखालि स्टेज 2 एग्जामा जादोंमोन बेनो जाबाय 2 मेआव जादोंमोन दायो रिजाल्ट होबाय दा मेडिकेल टेस्टआव थांनांसिगोन जायफ्रा सिलेक्ट जाबाय एन्ड मेडिकेल टेस्टआव थांनो काट अफ बेसेबां थांखो एसटिआव फिमेला जाहैबाय 158.27 थांदों पेपार 1 एन्ड 2 खौ लानानै बेहाय पोस्टआ एसे खममोन बेखायनो सो नोंथांमोनाहाय काट अफखौ गोजौ थांनाय मोनदों बे जाबाय नोंथांमोननि हिन्जावफोरनि बेलायाव एन्ड बेनिफ्राय हौवाफोरा बेसेबां काट अफ थांखो जों बेखौबो नायगोन हिन्जावफ्रा 158 खौहाय 2 जों डिभाइड खालाम अब्लानो स्टेज 1 एन्ड 2 ओंखारगोन एनालाइज खालामनानै नोंथांमोनाहाय नेक्स्टआव काट अफ मिन्थिगोन एन्ड बेनिफ्राय जों हौवाफोरखौ नायनोसै काट अफआ बेसेबां थांदों एसटि वाइसआवहाय दा जोङो नायनोसै मेलखौहाय दा बेयाव एसटि हिसाबै 123 पॉइंट सामथिं थांदों बाट जों 124 लाबाय अब्ला जों बेखौ 2 जोंहाय डिभाइड खालामनांगोन मानोना स्टेज 1 एन्ड 2 खौ लानानैसो बे इसेबां थांदों एन्ड बेनिफ्राय 62 बेयाव काट अफ जों मोननो हायो अके अब्ला नायदो नोंथांमोना आसाम पुलिसाव बांसिन काट अफ थाङो अब्ला एसएससिआवसो खम थांदों डेली पुलिसनि आन्डाराव बेखायनो बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जाहाथे नोंथांमोना आपकामिंआवहाय सो डेली पुलिस एप्लाइ खालामो दा नोंथांमोना बेखौहाय डिभाइड खालामबा 2 जों मोनगोन 62 जोबोर खम काट अफ थांदों बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामनांगौ डेली पुलिसाव गोबां पोस्ट थायो एसटिआवनो सो नोंथांमोना साख्रि मोननो हायो एन्ड बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जब गोबां सेलारि मोननाय जायो नोंथांमोना एसएससिआव जि मोनो बेनो जायो मानोना एसएससिआ कन्डाक्ट खालामो डेली पुलिसखौ एमटिएस कनस्टेबल बेनिफ्राय एसआइ लेभेलखौहाय एसएससिआ कन्डाक्ट खालामो सिलेक्सन खालामो बेनिफ्राय जायहा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोनखौ लेंहरगोन बेनो जाबाय मेडिकेल टेस्टनि थाखाय सो मेडिकेल टेस्टनि अफिशियेल नटिस फैगोन जेब्ला फैयो आं आपडेटखौ होगोन बाट जोंनि बर'फ्रा गोबां एप्लाइ खालामा सो बेखौ खालामनांगौ डेली पुलिसाव दा एसआइल' फैया कनस्टेबल फैयो थाबैनो फैसिगोन आरो माब्ला फैगोन जों बेखौबो नायनोसै दानिया गोबाव खालामा सो नोंथांमोना नायनांगोन केलेन्डाराव नायनांगोन नैबे एग्जामिनेसन केलेन्डारावहाय फार्स्टआवनो एग्जाम जायो फिजिकेल जाग्रोआ एग्जामसो जाग्रोयो सो बेखौ नायनोब्ला जों फैबाय फार्स्टआव एसआइ लेभेलाव नायग्रोनोसै सो बे एसआइ लेभेलाव 9 नाम्बाराव नायोबा नोंथांमोना नटिफिकेसन मोनगोन 20 जुलाइआव एप्लाइ जागोन बेनिफ्राय एग्जामा अक्ट'बराव कन्डाक्ट जागोन आरो सो नोंथांमोना प्रसेसआ जालांबाय थागोन बेनिफ्राय सो एमटिएस पस्टबो दङ एसएससिनि आन्डाराव बे जाबाय 14 जुनाव ओंखारगोन सो नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो हागोन बेखौहाय डेली पुलिस एसआइआव सेम नोंथांमोननि क्वालिफिकेसन एसआइजोंहाय आसाम पुलिसजोंहाय डिग्री पास एन्ड बेनिफ्राय कनस्टेबल एक्जिकिउटिभआ नोंथांमोना मोनदों डेली पुलिसाव बे जाबाय सेप्टेम्बर 1 आव एप्लाइ जागोन एन्ड बेनिफ्राय एग्जामा नभेम्बर डिसेम्बराव जागोन एन्ड एमटिएसआबो 10 अक्ट'बराव जागोन सो नोंथांमोना एप्लाइ खालामनो दाबाव आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोना आपडेट लाबोगोन एन्ड बेनिफ्राय आपकामिं एमटिएसनि एडमिटआ नोंथांमोना स्टेटास नायखादो सो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय डेली पुलिसाव एन्ड बेनिफ्राय सो डेली पुलिस कनस्टेबल एप्लाइ खालामबा ड्राइभिं लाइसेन्स नांगौ जायो मेल केन्डिडेटआ एलएमबि लाइसेन्स नांगौ जायो नाथाय हिन्जावफ्रा नाङा अके सो बे जाबाय नोंथांमोननि लेटेस्ट इनफरमेसन जाहाथे एडभान्स मिथिखायो एन्ड बेनिफ्राय जों नायगोन दायो आसाम पुलिसनि माखासे डिटेल्सखौहाय सो बेनिफ्राय आसाम पुलिसाव 2000 भेकेन्सि दङ बेनिफ्राय दायो फेक सार्टिफिकेट होननाय हमना ला 1000 पस्टआ लांदां जाना दङ अब्ला मिथिखाबाय 3000 नि बारा फैगोन नोंथांमोना हमना ला गैयाब्लाबो 5000 नि खाथियाव थागोन अके सो बेखायनो बेयाव एबिएसआइ पस्टआथ' गोबां दङ लांदां जानानै सो नोंथांमोना एसआइआव दङ कमान्ड'आवहाय एन्ड बेनिफ्राय इउबि फैगोन एन्ड बेनिफ्राय कनस्टेबल्स फैगोन बेनिफ्राय कमान्ड' एबि फैगोन ना फैया बेनि सायाव फिक्स नङा बाट एबि इउबि कनस्टेबलआ फैखागोन बेनिफ्राय एसआइ कमान्ड'आवहाय सो नोंथांमोनाहाय मोनखागोन देन बेखायनो नोंथांमोना जाहाथे दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखायो एन्ड बेनिफ्राय काट अफआव नोंथांमोना हमना ला 75 प्लास लानो नाजाथार एसआइ लेभेलावहाय गोबां काट अफ थानायखौ नुनो मोन्दों एन्ड बेनिफ्राय दाखालि एसआइ एबि कमान्ड'आवहाय माखासे जाहोननि थाखाय फिजिकेल क्वालिफाइड जायाखै बेनि थाखायनो पस्ट लांदां जाना दं होनना बुंदों सो बेखायनो नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन जानो हागौ सो 5000 नि खाथियाव गैयाब्लाबो नोंथांमोना मोननै पस्टजों एसआइजों कनस्टेबलजों फैगोन थ' जियानो जा लोगोफोर जेब्ला फैगोन आपडेट मोनखागोन नाथाय डेली पुलिसआ फैगासिगोन अफिसियेल नटिस ओंखारखागोन बेनो जाबाय नोंथांमोननि दा बेखायनो नेक्स्ट भेकेन्सि 20 जुलाइआव अनलाइन जागोन बेनिफ्राय एग्जामा कन्डाक्ट जागोन अक्ट'बराव सो नोंथांमोना आसामावनो एग्जाम होनो मोनगोन एसएससिनि आन्डाराव अनलाइन एग्जाम जायो आरो बेयाव नेगेटिभ मार्किं थायो दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट डेली पुलिस बेनिफ्राय आपकामिं भेकेन्सि आसाम पुलिस बेनिफ्राय जेब्ला अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना आपडेट मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव